आङो जोबोद गोजोननाय मोन्दों बिथां स्पिकार सारा जिबायदि स्पर्ट्समेनफोरखौ लिंहरनानै माने सिनियरफोरखौ नेशनेल प्लेयारफोरखौ दिन्थिदो आरोना उन्दैफोरनो बेबायदिनो उन्दैफोराबो माने जोंखौ नुनानै जे उत्साह जालांथो आरो गेलेलांबाय थाथो इयुनाव देरहालांबाय थाथो बेखौनो बुंनो सानो आरो आंनि बायदिबा आरोना गथ'फोरखौ बिदिनो गेमाव होलांनांगौ ओमफ्राय फिजिकेलबो मोजां थायो ओमफ्राय आरो स्पर्ट्सआव जुदि थाङोब्ला फरायनायजों लोगोसे स्पर्ट्सबो थाफानांगौ दानि दिनाव स्पर्ट्स थायाब्ला माने जब मोननाया आजिखालि बहुत टाफ आरोना स्पर्ट्सफोर जुदि पार्सन जायोबा जबावबो आजिखालि माने एक्सट्रा माने माबा थायो आरो मा होनना बुङो बेखौ एक्सट्रा माने माबा थायो स्पर्ट्स गेलेनानैथ' आं निजेनिफ्राय एक लस मोनाखै बहुत माने गावखौनो बहुत गोजोननाय दङ गेम गेलेनानै माने आवगायलांबाय थानो हादों आरो जेबायदि जायगायावबो सिनायथि मोननो हादों गेमनि गेजेरजों ओमफ्राय आरो गेम गेलेनानैनो दा आङो गेमबो जबबो मावबाय दाख्लै 2021नि जुनथु एप्लाइ जादोंमोन पुलिस बेयावबो आङो मोन्दों आरोना गेमनि गेजेरजोंनो बेखौनो बुंदों सानो আজি 40তম এইটো যিটো নেকি আমাৰ ক্ৰিয়াৰ সন্থাৰ মানে ইনভাইট দিয়াৰ কাৰণে ভালেই পালোঁ ছাৰক আৰু যিটো নেকি গেম খেলিছিলোঁ মই মোৰ কাৰণে ভাল হৈ আছে মানে আৰু আগন্তুক আহি থকা গেমত মই গেমেই খেলি থাকিম বুলি ভাবি আছোঁ গেম খেলি যাতে মোৰ যিটো নেকি আহি থকা পিছফালৰ যিটো নেকি আছে মানে তেতিয়া মই আৰু খেলিম বুলি ভাবিছোঁ গেমটো मोनदों आं गिबियावनो आं भेरगां स्पर्ट्स एसोसिएशननि दैदेनगिरिफोरखौ आंनिफ्राय साबायखर बाहरबाय मानोना दिनै माने 3 सेप्टेम्बर अभिरुचि क्रिया दिवस भगेश्वर बरुवा सारनि माने जोनोम सान बे 3 सेप्टेम्बरावनो बिथांनि माने जोनोम सानाव सारा माने भारतावनो जोनोम सान फालियो बिथांनि माने माबाया बैसो माबा जानाया माने 40 जादों दिनै आं सासे इन्टारनेशनेल माने एथलेटिक्स गेलेगिरि हिसाबै आंखौ जिबायदि दिनै बरायबाय भेरगां स्पर्ट्स एसोसिएशना बेखायनो आं जोबोद माने गोजोननाय मोनदों आंखौ दाब जायगायावबो लिंहरदोंमोन नाथाय आं थाङालासिनो आं बे भेरगां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनाव माने प्रग्रामाव फैदों आरो जों नुनो मोनो नोंथाङा गोबां एक्चुअलि आंनि बैसो एक्चुअलि 55 जायाखै किन्तु नाथाय आं फार्स्टआव गेलेनायाव एसे बैसोखौ आं एसे बरायनाय होदोंमोन बेखायनो आं 55आव आं गेलेनांगौ जादों दा आं 50+ आं गेलेनांगौ एक्चुअलि आं नेक्स्ट आंनि माने पासपर्टआहै बे 2024आव आंनि माने माबा जागोन रिनिउ जागोन बेयाव आंनि बैसोखौ आं माने थिक खालामना लागोन होननानै सानदों आरो एक्चुअलि आं बहुत नाजादों बहुत खस्थ' खालामनाय आइजो आं जाबायदि आं आगोलावनो साख्रि मोननांगौमोन किन्तु नाथाय आंनो जेबो सरकारनिफ्राय जेबो आंनो माने अनसुंथाइबो होआसै आरो साख्रिबो होआसै आं खारदोंमोन पुलिसावबो किन्तु आं सबसे एक्सेलेन्ट खारो किन्तु मानि थाखाय आं साख्रि मोना आं माने गावखौनो माने सानग'नो हाया आरो किन्तु आं दा लास्ट मुहुर्तआव आंनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय आंनो स्मल खेल' इन्डियानि सेन्टार आंनो भकतपारावहा होदो आरो दा आंनि स्टुडेन्ट 70 जन दङ बयस एन्ड गार्लस आं ट्रेनिं होगासिनो दं आरो सरकारनिफ्रायबो सेलारि होगासिनो दं गोबां बोसोरनिफ्राय सानै देग्लाय फार्स्ट टाइम क्रीड़ा अभिरुचि दिवसखौ जों खुंनाय जाबाय जों थामथि हाबाफारिखौ जों दा फोजोबनो हाबाय ब्रैथि हाबाफारि भलिबल मेच कम्पिटिसन दं गतिके दिनै सानसेनि हाबाफारियाव नोंथांमोननि हेफाजाब मदद भेरगाव ओनसोलनि हेफाजाब मदद साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननिसिम आंनि तरफनिफ्राय साबायखर बावहरदों भेरगाव बाखि रायजो राजाया दिनै लोब फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव माने मदद होनायनि थाखाय जों बिथांमोननिसिमबो रोजा साबायखर बावहरबाय आरो मिजिंथिदों फिउचार मोनफ्रोमबो इभेन्टखौ लानानै जों भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशना जाहाथे जों मोनफ्रोमबो हाबाफारियाव मोनफ्रोमबो इभेन्टआव नेशनेल प्लेयार इन्टारनेशनेल लेभेलनि प्लेयार जाहाथे जों जोनोम होनो हायो बे ओनसोलनिफ्राय जाहाथे हायो बेखौ जों मिजिंथिदों थेंक इउ जों हानायखिनाखौ 2004 सनाव 2004 सनाव जोंनि भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशना जोनोम जादों बेनि उनाव नाजा दिनै 2023 सनाव सफैबाय जों जथेस्थ' फेलियर जाबोदों सिगां
जेसेबां खामानि मावदों जों साक्सेस जानो हायाखैमोन खिन्थु फैयै फैयै दिनै 3 सेप्टेम्बर 2023 सनाव मोनफ्रोमबो इभेन्टआव टाइक्वान्ड' आर्सारि भलिबल फुटबल बक्सिं मोनफ्रोमबो इभेन्टआव जों दि माने माबा खालामनो हाबाय प्लेयारफोरखौ जों नेसनेल लेभेलसिम इन्टारनेसनेल लेभेलसिम मोननो हाबाय बेखौ जों बिराद गोजोननाय मोन्दों आरो मिजिंथिदों नेक्स्ट सानफ्राव जों दिनै जेसेबां इन्टारनेसनेल नेसनेल लेभेलनि प्लेयार मोनदों बेनिख्रुइ साबसिन प्लेयार जों दिहुननो हागोन होननानै मिजिंथिदों साख्रि मोननायाथ' दा दिनै जों इन्टारनेसनेल लेभेल नेसनेल लेभेलनि जेसेबांखिनि गथ'फोरखौ जों बेयाव बरायनो थाखाय लिंदों 50%आनो माने दिनै एबसेन्ट बिथांमोना साख्रियाव दङ गेलेनायनि गेजेरजोंनो बिथांमोना साख्रि मोननानै फैनो हायैखाय बिमा बिफाफोरा दिनै माने सम्बर्धनाखौ बरायनायखौ माने नाजावफैनो गोनां जादों बहुतआनो गेलेनायनि गेजेरजों साख्रि मोननो सक्षम जादों आरो नैबे ओनसोलनिफ्राय जों सिन्था खालामदों दिनैनि आफादनि गेजेरजों गोबां बिबुंथिगिरिया एडभाइस मोनसे होदों प्रेक्टिस हदाय खालाम अब्ला जों साक्सेस जानो हागोन थिग बेबायदिनो जों साफ्रोमबो मोनफ्रोमबो इभेन्टनि प्लेयारफोरखौबो जों बेबायदिनो मोनसे साजेसन होबाय थादों प्रेक्टिसखौ हदाय लाखिबाय थायोबानो जोंनि डिस्ट्रिक्टनि नामजों लोगोसे बे गावबा गावनि प्लेयारफ्राबो जिहेतु मुंदांखा जानो हागोन नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम सौहैनो हागोन आं बेखौनो मिजिं